ओमफ्राय हाखु दाखु अखाजों जाबजों खनला फैबाय गरमा गरमि मोजांबो खननो हायासै खननो हाग्राबो नंखाया नालाय जायखिया बे बुदां बलबा बेनो जाहैबाय आरो हयथ' बावनो सानदों बेहा हिन्जाव दंना गैयाबो खायसे सानदों आरोखि हिन्जावालाय नोंगौ दंसै दंनायालाय नाथाय मा खालामनो मोजां मोनाखिसै आंनि हिन्जाव लानायखौ आरोखि ररा मा दामबाय थायो फाग्लाथारलै दामग्राबाबो हिन्जावा मोनबाय मोननाया खिन्थु बुस्थुआ माने बारा मोजां नङा जिनिसा बे मा होनो मारवारि दखानाव हराव जि दखानाव लाइटजों बायनानै लायनाय जिया एखमबा थगायजा होनबा बेबायदि माने गाज्रि जिखौनो बायनानै लाफ्लांनाय बायदि जाबाय आंना मोनथिबाय ओंखायनो रायजोफोर ओंखायनो सानो सिरि सिरि मोजांथ' मोनखायाखिसै आं आंनि माबाखौ माबानानै आरिनानै माबानानै माने मा होनो सोरबाफोर जुदि माबानानै जुदि आरिबायब्ला माबाफिनबावो आरोखि आं बिदि आरोखि दा ओंखायनो लाजिया खिथाना लानाय जाबाय मिथिबाय सोरबा जुदि माबानानै जुदि माबायोब्ला आरिबावोब्ला आरिबावनायाव दं आंबो मिथिबाय जा जायो जिउ दान होनानै माबानायाव दं आं मिथिबाय जायखिया आंनि खोथा बादो दाना सानसेखालि क'क्राझार हाथायाव क'क्राझार बे टाउनाव आरोखि बेखौ आवरायबाय थादों नामा थारमाने मा जाहैबाय मोनसे दखानाव सासे एकदम बोराय मानसि ओमफ्राय सासे बिराद मोजां बिराद सिख्ला हिन्जाव मोनसे बिराद मोजां आरोखि ओरैबायदि सिख्ला ओरैबायदि मोजां हिन्जाव माने खि जाजाजोबखायो मोजां मोनो मोनसे ओमफ्राय बे बोरायजों मानो दंफायो नंबाय आं नंबाय माने बिबौ फिसौजो नंदां बिबौ फिसौजो उनाव खबर लाबाय बिबौ फिसौजो नङा बिसि फिसायसोनो थैबाय बिखा खामजोब्बाय आङो मिथिबाय बिखा खामजोब्बाय आरोखि दा बिदिबा बोरै जागोन आरोखि दा बेखौनो दा बिदि हाबाखौ बिदि जाद्लाबायजा आरोखि फाग्ला उनाव मिथिदां मानो बिदि हाबा जालायदों मिथिदां थारमाने बे बोरायनाव गिलु बालु जौ थाब्रा थाखा दं थाखा बे थाखानि थाखायनो बे एथ' मोजां हिन्जावा बे माबाजों हाबा जाबाय आरोखि दा बे भुल जायो गोरोन्थि जायो बेखौनो आंहाथ' आं बिखा खामखाबाय आंहाथ' माबानो लुबैग्रासो नालाय दा बेखौनो माबानानै रोंनांसै आरोखि दे ओइ फंबायमोन जानाया माब्रै मोनखो एसे मोजां हिन्जावखौलाय बोराय मांग्रा फिसौजोनि समानखौलाय दामदोल' फंबायफोर दै होग्लायसै आङो दै बिसाला सैमा जानाया माब्रै एसे मोजां हिन्जावखौलाय मोजां मोनग्रा फिसौजोनि
Arbo từng